खुलुमबाय इडुकेस बडलेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय। सोंनाय फिननाय आयदायाव आं अमृत खारखातारिया नोंथांमोननो दिनै सोंनाय फिननाय आयदायाव आसामनि जारिमिन एबा आसाम हिस्ट्रिनि माखासे सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैदों। नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। फै बिदिब्ला जागायनोसै सोंनाय फिननाय आयदाखौ। गिबि सोंथि, पियली फुकनखौ माब्ला फासि होनाय जादोंमोन? बेनि फिननायानो जादों 1830 मायथाइनि 26 जुलाइ खालाराव पियली फुकनखौ फासि होनाय जादोंमोन। नैथि सोंथि, आहमनि गिबिसिन बरबरुआ सोरमोन? आहमनि गिबिसिन बरबरुआ ममाय तामुलीमोन। थामथि सोंथि, सोर मुगल सान्थ्रि गाहाया आहम रायजोखौ गाग्लोबना गड़गाव सेना लादोंमोन? फिननाया जादों मिर जुमला। मिर जुमलाया गड़गाव सेना लादोंमोन। ब्रैथि सोंथि, आहमनि जोबथा राजाया सोरमोन? आहमनि जोबथा राजाया जादों पुरन्दर सिंह। बाथि सोंथि, हिन्दु धोरोम आजावनाय गिबि आहम राजाया सोरमोन? हिन्दु धोरोम आजावनाय गिबि आहम राजाया जादों सहुंमुं। दथि सोंथि, 1942 मायथाइनि सोमावसारनायाव इंराजआ फासि होनाय आसामनि सुबुङा सोरमोन? फिननाया जादों कुशल कुंवर। स्निथि सोंथि, सरायघाटनि दावहायाव मुगलनि सान्थ्रि गाहाया सोरमोन? फिननाया जादों राम सिंह। दाइनथि सोंथि, फुलगुरिनि दावहायाव जिउ गोमानाय इंराज मावख'ग्राया सोरमोन? फिननाया जादों लेफ्टेनेन्ट सिंगार। गुथि सोंथि, मा मायथाइयाव आसामाव कंग्रेसनि गिबि जथुम्माया जादोंमोन? 1926 मायथाइयाव आसामाव कंग्रेसनि गिबि जथुम्माया जादोंमोन। जिथि सोंथि, कछारी रायजोनि बांसिन बाहागोखौ सोर आहम राजानि खुंथाय समाव बांसिन सेना लादोंमोन? फिननाया जादों सहुंमुं राज खुंनाय समावनो बांसिन सेना लादोंमोन। जिसेथि सोंथि, पथारुघाटनि दावहाया माब्ला जादोंमोन? पथारुघाटनि दावहाया 1894 मायथाइयाव जादोंमोन। जिनैथि सोंथि, सरायघाटनि दावहायाव आहमनि सान्थ्रि गाहाया सोरमोन? सरायघाटनि दावहायाव आहमनि सान्थ्रि गाहाया जादों लाचित बरफुकन, जायनो बिमायखौबो बेयो दानस'दोंमोन। जिथामथि सोंथि, ब्रिटिशनि बेरेखा सोमावसारग्रा गिबि असमिया सुबुङा सोर? बे जादों गमधर कौर। गमधर कौरानो जादों गिबि असमिया सुबुं। जिब्रैथि सोंथि, श्रीमन्त शंकरदेवनि जोनोमा माब्ला जादोंमोन? श्रीमन्त शंकरदेवनि जोनोमा 1449 मायथाइयाव जादोंमोन। जिबाथि सोंथि, आहमफोरा माब्ला बुरलुंबुथुर सेरफाङाव हाबफैदोंमोन? आहमफोरा बुरलुंबुथुर सेरफाङाव गिबियाव 1228 मायथाइयाव हाबफैदोंमोन। जिद'थि सोंथि, आहमनि गिबि राजथावनिया बबेहायमोन? आहमनि गिबि राजथावनिया सरायदेवआवमोन। सरायदेवआनो जादों आहमनि गिबि राजथावनि। जिस्निथि सोंथि, चीन दावबायारि हिउएन सांआ सोरनि खुंथाय समाव आसामाव फैदोंमोन? बेनि फिननाया जादों
भास्कर बर्मन रायजो खुंबाय थानाय समावनो चीन दावबायारि हिवेनसांआ फैदोंमोन। 18थि सोंथि क'च फोलेरनि साबसिन राजाया सोर? क'च फोलेरनि साबसिन राजाखौ जों नरनारायण होननानै मोनथि मोनो। 19थि सोंथि आहमफोरनि गोथार जुलि खान्थिखौ मा बुङो? आहमफोरनि गोथार जुलि खान्थिखौ सकलं होननानै बुङो। सकलंखौनो गोथार जुलिनि खान्थि होननानै बुङो। 20थि सोंथि आहम राजफोलेरा बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन? आहम राजफोलेरा 600 बोसोर आसामखौ खुंदोंमोन एबा रायजो खुंदोंमोन। सोंनाय फिननाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। उननि समाव इडुकेसन बड'लेण्डआव गुबुन गुबुन आयदाफोरखौ लानानै नोंथांमोननि सेराव फैगोन। बेनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।